अयथासार मानसि लोगोफोर पिकनिक जाग्राफ्रा नैबे भैरबकुन्द उदालगुरि बियो उदालगुरि भैरबकुन्द आरो ओमफ्राय नै बैयाव थाबायलांनो नागिरदों गेम्बल गैयाबा बिराद मावोहाय केमेरायानो गेम्बला आंना गाज्रि जालायबाय बिराद जारलासो गारिया माबाया बन आरि रोगाबाय नै थेख्लियाबो रोगाबाय ओमफ्राय गारलायबावबायसो नै सासे बनखौ माबा आंनि सुइटार दंमोनहाय लावगा बै गरलाय आङो दं सुइटार नङा बे नङा बैयो बै गोसोमा औ बेनो बिराद सान्दुं ना ओंखायनो नै बेखौ सोंबाय जोङो जरा जरा फैजोबखादों जों हौवा हिन्जाव नै हाबा जानाय गोजा सिख्लाफोर बायदि नुजोबो आरो ना नैबेसो सुदो माने जोङो जायगाखौनो बारा मोजां मोनफैयासैहाय बिराद मानसिना ओमफ्राय बै हाजोआ बिथिं साबसिनमोन आरो जायगाया ओमफ्राय अयथासार मानसि नै दासो साराय बहायहांदों जोंना बेदर एवनो साराय फिसा बाराबो मानसि गैखाया नालाय सासे सानै फोरो ओमफ्राय नै बेयाव दङ जों फैनायफ्रा हाबा जागोदान खिन्थु हाबा जायै सानै दं आरो ओमफ्राय बेखौ मायाव होगोन नोङो मायाव होगोन मोनलाय दे खिन्थाना होदो लकेल दाउ खासि ने सिरि ओमफ्राय नै सासे गोबानानै जाला आइसक्रिम थान्दा सोगासिनो खर' साबाय बिथाङा खेबथाम गोबाबोदों गारियाव बेलाथि आरो दाउखासि आयौ नै आमाय थखलाबो गिदिरथार ओमफ्राय जोङो नैबेखौ मानि थाखाय हादों होनबा जोङो जलफिखौबो लाबोफाखादों खाजि बानायनो ना थेख्ला ओमफ्राय लोंनानै दा एसे मोसानोसैलाय माने फेनानै गोखै जानो लुबैयोना दा फेबा पिकनिक जानायालाय एसे लोंनाया थाखायो नङा होमबा थेवबाबो जों लोंनायखौ देखायला आरो दे बानायदो मा होनदों भैरबकुन्दनि भिउआ नै सासे ओंखारलांगासिनो मोजां फट' लागासिनो मालाय
फैनो हाबाय माने बेबो हाबा जाहैबाय नालाय ओमफ्राय जोङो उन्दैनिफ्रायनो लोगो आरो बेजों क्लास 5निफ्रायनो ना ओमफ्राय आङो बिसिनाव हर थाहैनायाव मायाव बिसनानिफ्राय गोलैलायनाया बिसनानिफ्राय गोलैलायनाय थलथबनो बेलथायनायाव जि फालिखामोन उन्दैथारमोन ना बे समाव जलफिखौसो सिगां जाग्रोसै जादो लोंदो थाबलांनांगौ मानसिफ्रा नै जोंना ओइ मा जाम्पिं बारलाय लायखोब्रा लावगेलाय खोमसिसिसो बियार लोङै लोङै बियार लोंग्रा जाबाय बियार लोङै लोङै मेक्टस वेस्टेक गोरानबो लोंग्रा जाबाय अ सना नोंखौ नोंनि रायज्लायनाय गोदै सुदेम अहायनारि सिख्ला नोंनि मुङा मा सना आङो मोसागोन र' मोसानांगौमोन मोसागोन दसे उनाव मोसागोन जादों नामा मानोबा दुखु जादों फिसानो बुंनो हाया जादालै लोगोफोर जोङो बिराद इन्जय लानांगौ लाबाय मोसाबाय माबाय ओमफ्राय दिनैनि बायदि हेपि मोनाखै दे खिन्थु ओमफ्राय मा होनो जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट आरो लाइक खालामनो दाबा ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बेफोर गासैबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय जोङो लासै लासैनो आवगायलांसै न' फारसे मोनाबायबो ओमफ्राय जों ओरै हाजो खाथियाव देखायहैनो हानाय नंला ओमफ्राय ओइनि लोगोफ्रा गोजाननिफ्रायसो आं देखायहरबाय ओमफ्राय मा होनो हेपि लाबाय दिनै बिरादनो ये मेरा छोटा बच्चा है हाय बोलो सोना Good evening, bilasan ini good evening. belum bayi sekolah baune biar negara sabar berku sanane Ayo, ayo, aku halas nih kau. Sa